दिनै उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 20थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 162थि जोनोम सान फालिनाय बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि यज्ञसालिखौ बेखेवनानै होयो। 162थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सान फालिनाय बे गेदेर हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दखरा आफादनिफ्राय गासै 5,000सो सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा 162थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानाव बिथांनि गोसोखांथियाव बिबार बावो। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे लेङाइ गाहाय मावफुंगिरि गबिन्द बसुमतारी लोगोसे बिटिसिनि सासे मावफुं सोद्रोमा रनेन नार्जारी बिथाङाबो बाहागो लायो। गाहाय आलासि महरै अमरेन्द्र ब्रह्म, गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि गाहाय नेहाथारि डक्टर अजित बर' बिथांमोनाबो बाहागो लायो। गोजोननाय मोनदों आरो गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों। दिनै उदालगुरि जिल्लानि जे ब्रह्म थानसालिखौ बेखेवनो थाखाय खाबु होदों आरो बेजोंनो ब्रह्म धोरोम सिबियारिल' नङा गासैबो थाखोनि सुबुंफोरा बेवहाय आहुति होनो हागोन, बेयाव बयबो बाहागो लानो हागोन, इसोरखौ सिबिनो हागोन। बेयो मोनसे मोजां पारमानेन्ट मोनसे बेबस्था बेवहाय जाबाय आरो बेखौ जायफोरा मावफुंदों आं बिथांमोननो साबायखर बावदों। इयुनाव बे आहुतिसालिखौ एबा थानसालिखौ अराय सम मोजाङैनो साबना हामना लाखिनो थाखाय आङो जाय बिथांमोना लुफुंबाय आं बिथांमोनखौ खावलायदों आरो जोङो सरकारनिफ्राय इयुनाव माबाफोर मदद नांगौबा बे मददफोरखौ नांगौ बायदि होलांनो नाजालांबाय थागोन बेखौनो आङो फोसावो आरो नैबे समाव रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय आं बयनोबो बावहरो। गुबैयै उदालगुरि जिल्ला आरो क'क्राझार जिल्लायाव लाइमोनफोरनि गेजेराव ड्राग्स जानायनि अनजिमाया बांलांबाय थादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों माखासे सुलुंनिफ्राय। दा नंखायनो आं खावलायो ब्रह्म धोरोमल' नङा गासैबो जोंनि माहारि आफादफोर धोरोम आफादफोर खौसे जानानै बे ड्राग्सखौ बन्द' खालामनो थाखाय उदालगुरियाव खामानि मावनांगो आरो गार्जेनफ्राबो बिमा बिफाया सांग्रां जानांगो आरो लाइमोनफोरखौबो आं खावलायदों बेबायदि डेडलि जेजों मानसि सासेनि गासैबो जिउआ धंस जालाङो बेबायदि गाज्रि मुवा बेसाद जानायनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा गोजानाव थानांगो आं बेखौ खावलायो। नुजाथिनो हानाय दाब दाब नखर आफादफोरनिफ्राय हिनजाव हौवा हिसाबै आइमोन आफामोन मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बिबानगिरि बिथांमोन बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि बयजोंबो सिबिजानाय मोनसे समनि एमएलए आरो बर'नि माहारि आफादफोरखौ दैदेनबोनाय बर' हारिनि गेदेमा बिथां करेन्द्र नाथ ब्रह्म, बेवहाय बाहागो लाफैनो हानाय जोंनि इएम रनेन नार्जारी बिथां, बारग' इएम रबिन बाला बिसास बिथां, ट्रास्टनि नेहाथारि डक्टर अजित बर' आरो ब्रह्म धोरोम आफादनि मिरुनि आफादगिरि नेहाथारि आरो बिबानगिरि बिथांमोन, सिबिनां रायजो राजा नोंथांमोन। दा गुबैयै दिनै जोबोद मोनसे मोजां खौरां जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि गासैबो रायजो राजाफोरनिसिम, लोगोसे बियो ब्रह्म धोरोमनिल' नङा गासैबो धोरोम सिबिनाय एबा इसोरखौ मोजां मोनग्रा इसोरखौ सिबिग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। दा बेवहाय पारमानेन्ट मोनसे यज्ञ आहुति होनो हानाय मोनसे थानसालिखौ एबा न'खौ जोङो मोननो हाबाय। दा बिनि थाखायनो फिन खेबसेबाव जायफोरा बेखौ लुफुंबाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों। दा नैबे समाव आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै, जोङो बयबो खौसेयैनो गोथार गोसोजों जोंनि माहारिखौ जौगाहोनायनि हाबाफारियाव बाहागो लानांगोन। माहारिनि साफ्रोमबो फिसा सोद्रोमायानो गोख्रों आरो गोग्गो जानांगोन। गोख्रों आरो गोग्गो होनना बुङोब्ला बिनि देहा मोदोम मेलेम आरो गोर्बो गासैबो गोख्रों जानांगोन आरो गोथार जानांगोन।
अब्लासो जोङो मोनसे मोजां समाज मोनसे मोजां माहारि दानो हागोन। दा बेनिखायनो आङो बर' माहारिनि गासैबो बर' फिसाफोरखौ खावलायो जे जोंनि गेना गोरोन्थिफोरखौ नागारनानै जोंनि गाज्रि साननाय हनायफोरखौ नागारनानै जों बयबो मोजां साननायजों दावगालांनो थाखाय फैनांगौ। आबादारिफ्रा मोजां गोसो होनानै आबाद मावनांगौ। लेखा फरायग्राफ्रा फरायसाफ्रा गोसो होना लेखा फरायनांगौ। जोंनि हारिमु सिबिग्रा धोरोम सिबिग्रा राजखान्थि खालामग्रा गासैबो थाखोनि सुबुंफ्रा गावबा गावनि हाबाफारिफोरखौ मोनसे गोथार थांखिजों गेबेङै मावफुंनो नाजानांगौ। अब्लानो जोंनि समाजा जौगालांगोन। आइजोफ्रा गुबैयै समाजनि मोनसे मैखोम बाहागो। दा आइजोफ्राबो समाज दानायाव गोख्रोङै बाहागो लानांगोन। नखर संसारनि बिबानखौ आइजोफ्रा लायो। दा बेजों लोगोसे समाजनि बिबानखौबो आइजोफ्रा लानांगोन होननानै आं सानो। मानोना गोबाव सम जाबाय हौवाफ्रा समाजखौ दैदेनबोदों, नाथाय दाबो समाजाव नांगौ बायदि जोङो जेंनाफोरखौ बोस्रांजोबनो हायाखै। दा आं फोथायो जेब्ला आइजोफ्रा दावगाबोगोन अब्ला समाजनि गासैबो जेंनायानो जोबस्रांगोन। दा बेनिखायनो आङो आइजोफोरनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय बावहरो आरो आइजोफोरखौ दावगाबोनो थाखाय आङो बे समाव खावलायो। दिनै नोंथांनि आखाइजों बे उदालगुरि जिल्लायाव न'खर दालांनायजों लोगोसे बेखेवनो मोननानै बेवहाय आरो भारतनि दिगै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों। दिनै उदालगुरि जिल्लानि जे ब्रह्म थानसालिखौ बेखेवनो थाखाय खाबु होदों आरो बेजोंनो ब्रह्म धोरोम सिबियारिल' नङा गासैबो थाखोनि सुबुंफ्रा बेवहाय आहुति होनो हागोन। बेयाव बयबो बाहागो लानो हागोन, इसोरखौ सिबिनो हागोन। बेयो मोनसे मोजां पारमानेन्ट मोनसे बेबस्था बेवहाय जाबाय आरो बेखौ जायफोरा मावफुंदों आं बिथांमोननो साबायखर बावदों। इयुनाव बे आहुतिसालिखौ एबा थानसालिखौ अरायसम मोजाङैनो साबना हामना लाखिनो थाखाय आङो जाय बिथांमोना लुफुंबाय आं बिथांमोनखौ खावलायदों आरो जोङो सरकारनिफ्राय इयुनाव माबाफोर मदद नांगौबा बे मददफोरखौ नांगौ बायदि होलांनो नाजालांबाय थागोन। बेखौनो आङो फोसावो आरो नैबे समाव रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय आं बयनोबो बावहरो। गुबैयै उदालगुरि जिल्ला आरो क'क्राझार जिल्लायाव लाइमोनफोरनि गेजेराव ड्राग्स जानायनि अनजिमाया बांलांबाय थादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों माखासे सुलुंनिफ्राय। दा नंखायनो आं खावलायो ब्रह्म धोरोमल' नङा गासैबो जोंनि माहारि आफादफोर धोरोम आफादफोर खौसे जानानै बे ड्राग्सखौ बन्द' खालामनो थाखाय उदालगुरियाव खामानि मावनांगौ आरो गार्जेनफ्राबो बिमा बिफाया सांग्रां जानांगौ आरो लाइमोनफोरखौबो आं खावलायदों बेबायदि डेडलि जेजों मानसि सासेनि गासिबो जिउआ धंस' जालाङो बेबायदि गाज्रि मुवा बेसाद जानायनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा गोजानाव थानांगौ आं बेखौ खावलायो। नुजाथिनो हानाय दाब दाब न'खर आफादफोरनिफ्राय हिनजाव हौवा हिसाबै आइमोन आफाद